Ini nggak boleh ya? Makan iftar, makan iftar. İftar itu. Udah lagi proses tahun lalu, mana? Proses tahun, bilang. Hayvan sebenarnya. Iya. Mai berani iftar, mai berani iftar, mai berani iftar. Dia bay, magani. Dayu, जासिगोन अमा बेदर बोरमा बेदर दाउ बेदर हांसो बेदर गासैखौबो मोजाङै जागोन फिथाजों लगायनानै गोथाव सिबिं नालेंखर मेथाइ लगायनानै मिक्स खालामनानै जागोन माइब्रानि फिथा माथानि फिथा हुगुमा माइब्रानि फिथा एन्थाब थावनि फिथा जागोन बोराय बुरै सानैजों ग्रें उदै बुदां जालायजासे खिगुलायजासे जानोसै खिगुगोन जागोन सेरायनोबो हागौ बांद्राय जायोब्ला जागोन ना फिथा मागोनि फिथा नै रायजो राजाफोर जानो सम जाबाय माइब्रानि फिथा माथानि फिथा अमा फिथा थावनि फिथा एन्थाब फिथा गासैबो जानानै खिगुनोसै ना बेदर अमा बेदर बोरमा खासि दाउ खासि अमा खासि गासैखौबो जागोन मस्ला मस्लि बानलु सामब्राम पियास गोजा गासैखौबो सामब्राम गावनाय गासैखौबो होनानै जाजोबनोसै खिफि बुजासे रावबो जानांगौ नोंनि माबा फिथाखौ जाबाय दे सामब्रामाबो गावनाय थायोबा सामब्रामा गावनाय थानाय जाब्रां गावनाय